एसेबां गोबाव नांगौ आंनि लेपटपा अपेन जानो ओइ नों मा खालामदों बेयाव हाय फ्रेन्ड्स जोंनि लेपटप पिसिया स्ल' लासै समजों स्ल' जालाङो स' बे स्ल' जानायखौ जों माबाफोर राहाजों न'आवनो गावनो फास्ट खालामनो हायो नामा बेनि एसे माने एकदमबारे 1% ब्लाबो स' बेनि सायाव दिनैनि भिडिअ'आ स' टु द भिडिअ थांसै डाइरेक्ट जोङो मोननै मोनथामसो राहाजों जोंनि पिसि लेपटपखौ एसेब्लाबो माने फास्ट खालामनो आरो ब'नास क्लिपनि थाखाय भिडिअ'खौ जोबजासिम नाय एसेबां गोबाव नांगौ आंनि लेपटपा खुलिनो अपेन जानो माबोरै फास्ट खालामनो आङो बेखौलाय नैलाय एसेबां स्ल' नै दासो अपेन जाबाय रिफ्रेश गिबियावनो बे लेपटपाव जोंहा एन्टिभाइरास दङना गैया एन्टिभाइरास दंना गैया बेखौ नायगोन जोङो कन्ट्रल पेनेलाव मानोना आथिखालाव विन्ड'ज लेपटपाव एन्टिभाइरास नाङा बेयाव गावनो डिफेन्डार थाखायो ओंखायनो एन्टिभाइरासजों इउज खालामाब्लाबो जायो एन्टिभाइरास इउज खालामब्ला कम्पिउटारा स्ल' जायो एसेब्लाबो स्ल' जायो ओंखायनो कम्पिउटारजों जों एन्टिभाइरास इउज खालामा नायनोसै जोङो एन्टिभाइरास दंना गैया फट'शप रेफारजि एप्सन माइक्रसफ्ट एन्टारप्राइज अफिस भिजुएल रियेल टाइम गैया नैबे एन्टिभाइरास गैया थिगानो दङ दायो एन्टिभाइरास गैया थिगानो दङ दायो आरो जों गुबुन नायनोसै जोङो विन्ड'ज रानाव थांनानै जोङो मा खालामगोन पार्सेन्टेजनि सिन बेयो पार्सेन्टेजनि सिम्बल ओमफ्राय TEMP थारमाने टेम्परारि फाइल्सखौ जों नायनोसै बेसेबां दङ टेम्परारि फाइल्सआव जों अके होगोन अके होनानै नायनोसै बेसेबां टेम्परारि फाइल जोंहा जमा जादों बेयाव बेफोरखौ जों डिलिट खालामनोसै दे फै एसेबां गोबाव नांगौ फै औ बा गोबांथार बेखौ गासैखौबो कन्ट्रल होब्ला सेलेक्ट अल जागोन ओमफ्राय डिलिट शिफ्ट डिलिट होखानोसै डाइरेक्ट माने पार्मानेन्ट डिलिट शिफ्ट प्लास डिलिट नै अके $96 आइटेम्स डिलिट जायफोरखौ जों स्किप खालामनोसै sama साइड बेफोर डिलिट जायानो थाथोंसै दायो बेनि उनाव जोङो कन्ट्रल प्लास अल्टि प्लास डिलिट सेरनानै जोङो टास्क मेनेजारखौ दिहुननोसै ओइ नों मा खालामदों बेयाव मा खालामदों नोङो टास्क मेनेजार बे ओंखारबाय टास्क मेनेजाराव जोङो बेयाव स्टार्टआपआव थांब्ला मानो जायोब्ला बेयो बे स्टार्टआपआव आयौ बे स्टार्टआपआव थांसै स्टार्टआपआव थांनानै जोंनो मा जोंनि सफ्टवेर एपखौ माने एपखौ जोंनो स्टार्टआपआव नाङा बेफोरखौ जों डिसेबल खालामनांगोन नै बेयाव गासै एप्सन प्रिन्टारनि फोरा इनेबल जाना दंजोबो बेफोरखौ गासैखौबो जों डिसेबल खालामनोसै एप्सन प्रिन्टारखौ जोंनो जेब्ला गोनां जाब्ला जोङो दिहुनगोन नाथाय दायो स्टार्टआपआवनो जोंनो नांथ'वा बांद्राय बेफोरखौ जोंनो नाङा बेफोरखौ डिसेबल खालामनानै दोननो हायो आरो जायखौ नांगौ बेखौ दोन आरो नाङैफोरखौ डिसेबल खालामनानै होबानो जाबाय नाथाय मोनसे बाथ्रा गोसोआव लाखि जे बे सफ्टवेरखौ जोङो सिनाय मोना बेखौ डिसेबल खालामनाङा नङाब्ला उनाव पिसिया लेपटपा अन जायाब्ला दिगदार जागोन ओंखायनो सिनायनायफोरखौसो डिसेबल खालाम नै इनेबल डिसेबल जों एप्सनफोरखौ सिनायो एप्सन प्रिन्टार ओंखायनो बेफोर प्रिन्टारफोरनिखौ जोङो डिसेबल खालामना दोनबाय स' बेबायदिनो जोङो लेपटपखौ बा जोंनि डेस्कटपखौ फास्ट खालामनो हायो स' बेनो दिनैनि थाखाय आला भिडिअ ना मा ब्लार जाबाय थायो बाय विन्ड'ज लेपटप डेस्कटपआव
भाइरास स्केन खालामनायनि मेलवेयर एलियनवेयर मिलिशियास नागिरनायनि शर्टकाट bonus tip to Windows plus R MRT. Okay. Do you want to allow this app to make changes to your device? Microsoft Windows malicious software removal tool. Yes. Welcome to Microsoft Windows malicious removal. Next. You can do whatever you want. Quick scan, full scan, or customized scan. Now next. Pinino view kaunu scan खालामसिगोन आरो बेसेबां सफ्टवेयर दङ फाइल स्केन फाइल्स इनफेक्टेड स्टार्ट टाइम इलेस बेबायदिनो आरो बेबायदिनो स्मार्टलि सर्टकाटजों नोङो विंडोज मेलिशियास माने भाइरासफोरखौ स्केन खालामनो हायो आरो स' मानसिफोरनाव सोरनिबा न'आव थाङोब्ला नोङो स्मार्टलि बेबायदि खालामना दिन्थि नोंखौ बयबो मोजां मोनगोन नंगौना फार्स्ट जा दहायनिख्रुइ फार्स्ट जा